हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि सेराव आं मोनसे जोबोद दुखुनांथाव भिडिअ लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोनहा भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, बर'नि मोस्ट पपुलार सिनियर कमेडि एक्टर रामसिं गेल्लाया दाखालि बावैनो मोनसे लामा जाब्रबथायजों गोबां जोखोम जानानै थैनायजों जुजिबोगासिनो दंमोन। दासान्दि बिथाङा एसे मोजाङाव फैनानै रायज्लायनो हानाय जाबाय, नाथाय बिथाङा दासिमबो ओंखाम जानो हायाखै। बिथांनि न'खरा रावनिफ्रायबो दिनैसिम गेदेर गोलाव आरो सोरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै। लोगोफोर, नोंथांमोननो मोनसे भिडिअ क्लिप देखायनो नागिरदों आङो, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। माखासे सोंनाय जानोसै, मोजाङै फिननाय होलांबानो जाबाय। नोंथाङा जे एक्सिडेन्ट जादों, नों बहा थांनानै माब्रै एक्सिडेन्ट जायामोन? आङो गिबियाव थांदोंमोन बै बावखुंग्रि हाजो गाखोनाय मोनसे फेस्टिभेल दं नालाय, बेयाव थांनानैहाय फैनानै आरो आङो गसाइगाव साब डिभिजननि आन्दाराव मोनसे प्रग्राम बानो होननानै फैदोंमोन। बेवहाय आङो गासिबो बावखुंग्रि हाजो गाखोनायावहाय गस्लाया आंना सिजोब्बायमोन। आं बावखुंग्रि हाजोनिफ्राय फैनानै बावखुंग्रिनिफ्राय फैनानै बावरागुरियाव मोनसे आंनि ड्रेसखौ सोलायनायसै होननानै आं लाइन बासजोंसो फैदोंमोन आरो आं थाखा फैसा गैखाया नालाय। बेनि थाखायनो आङो गस्ला गांसे बायनो होननानै आं ओंखारदोंमोन। लाइन बासजों थांनो होन्दोंमोन आं। दा बाव सासे गथ'आ आंखौ आदा बहाय थांनो होननानै सोंदों आरो बे गथ'खौ आं सिनाया, बे गथ'आ आंखौ सिनायगौ। आं ओरैबायदि जायगायाव थांगोन बेबायदि होननानै गाव गथ'आ लांफादोंमोन आरोखि। बे जाब्रबथाया जादों नैबे बिन्नाखाथा बामोनखुरा, नैबे सथ' बामोनखुरा एरियायावहाय आरोखि ना। बेनिफ्राय आङो सेन्सलेस जाबाय। बिनि उनावहाय माखासे दैदेनगिरिफ्रा आंखौहाय सिनायनानै हस्पिटालाव एडमिट खालामदों आरोखि। बेखिनियानो। दा नोंथांनावहाय बहा आघात जादों? आघात जानायाथ' नोंथांमोनहा नुखाबाय जानांगौ। आंनाव आघातआ मेजरा नैबे आं जानो हाया, दा खुनुरुखुम रायलायो, जुस लोंलाबायनानै थायो, नेबाव नांदों। ओमफ्राय नैबावबो मोनसे आघात दङ, नै सिङावबो। ओमफ्राय ओरैहाय आथिङा मिजौबाय थायो। आंनाव बिराद थै गदों। बिनि थाखायनो आंनावहाय दा स्ट्रेंथआ खम जादों आरोखि। आदसा, बिनि फाहामथायफोरनि एसे अनसुंथाइफोर मोनदोंना मोनाखै नोंथाङा? आं दासिम मोनाखै। माखासे लोगो दोगोआ होफैदों, आं बेखौ बावनानै थांनो हानाय नङा। एडमिट खालामहैदों। जेनेबा बामोनखुरानिनो मानसिफोर, आं बे एरियानि मानसिखा नालाय। गोदोनिफ्रायनो आं बावनो लेखा फरायनाय समनिफ्रायनो आंनि माखासे लोगोफोर दङ। बे लोगोफ्रा आंखौहाय आदा बिरफुं नार्जारि, ओमफ्राय आदा पप नार्जारि, बे बिथांमोनहा आंखौहाय माखासे हस्पिटालावहाय लहित मुसाहारि आरो बिथांमोनहा नायदों आंखौ। बिसोरो आंनि बे सुथेनायखौ बिसोरो क्लियार खालामनानै होदों। ओमफ्राय बिनि उनावहाय आं सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै दासिमबो। आदसा, बे गुस्थिया जिथारदों नामा? थब्लं सोरखिथारदों नामा? साजोंबो सिंजोंबो सुथेनांदों। आदसा, दा नोंथाङा मा लुबैयो? जुदि सरकारा अनसुंथाइ होनो हायोब्ला सरकारनिफ्राय आं अनसुंथाइ लुबैदों। लोगोफोर, नोंथांमोना खोनाबाय जानांगौ आरो भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिबाय। बिथाङा रावनिफ्रायबो एसेबो अनसुंथाइ मोनाखै जोंनि सरकारनिफ्राय। बिथांनो जोंनि सरकारा थारैनो अनसुंथाइ होनांगौ, मानोना बिथांमोना गोदोनिफ्रायनो जोंनि कालचार हारिमुखौ फोथांनानै लाखिबोनाय साफा फावगिरि महरगिरि। दिनैसिमबो बिथांमोनखौ जोंनि सरकारा थारैनो नायफिननो नांगौ, मानोना बिथांमोना गोदोनिफ्राय ओंखाम खबसे जानो गारनानैब्लाबो हारिमुखौ सिबिबोदों। बेनिखायनो बेनि दुखुथिया न'खराव जोंनि सरकारा एसेब्लाबो अनसुंथाइ होनांगौ। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामदो, जाहाथे जोंनि सरकारा बिथांखौ एसेब्लाबो नायफिननो हायो।